बहा थांखो हाय बिलाय मा थोरनायावथ' गैखाया आयै थाइ फाग्लि गथ' मा जालायखो मा जाखो बे फाग्लि गथ' मा जालायखो खिदोंसोमोन आङो माथो जालाबाय थायो माबालै आयै नै नोंनियाव जिरायलाय देलाय माबा बुंनो आङो दे बुं नै आयै दा बायदियाव आं नोंनो हौवा गदाय लाबोना फैबा नों जफिनगोन ना जफिना थोद फाग्लि गथ' नों एफा गिदिर सिख्ला फिसाजो थानायावनो आं बिदि साननो हाबावो बे बुरै बैसोआव आयु बुरि होनबावो नै जाम्बि नोंखौ दासिमबो सिख्ला गोरलै बायदिसो नुयोथ' बहाबा थांबाथाय मानसिफोरा आंनि बिब' नामा होननानैसो सोंबावो नोंखौ नों मिन्थिया नामा आं मिन्थिया दा नुमारो आरो आइ हा नुवाबा नुनायखायनोथ' बुंदों आरो नोमफायाबो नों गोरलै बैसोआवनो गारनानै थांबाय सोरगोआव आंनि गांनाय उखैनायखौनो सुफुंलांजोबासै बेयो दा सोरगोनिफ्रायसो नाहरगासिनो दं खोमा बे फाग्लाया एम्मान दुखुआव थायो आरो आइ नोङो नै बेबायदि दुखु थाबाय थानांला आं नोंनि दुखुखौनो सुफुंथारजोबगोन नों आंनि बाथ्राखौल' मानि नोंनि दुखुखौ खारहोनो नों हाबा जाफिनथारनांगोन आयै हाब आइ सना आं मालाय माबोरै जाफिनबावनांगौ जाखो आं दंना आयै नों माखौथ' टेनसन लाबाय थादों आं माबा मोनसे साननानै दोनखादों हाब मा सानना दोनलाबायखो माबा आयै है आं लाजिलायबो लांबायहाय माखौ लाजिलायखो दे बुंगारना होदो नै होनबालाय खोनासंथारदो नै जोंहा हौवाखौ सानैजों सासेखौनो लागोन खम खरसा जानायनि ना मा बुङो आयै आइ फाग्लिया मा सानोथाय है बाददि दे नों राजि दंना गैया बेखौल' बुंदो नों सानबाय जेथिया जासिगोन दे नाथाय मानसिफोरासो मायबाफोर बुंगोन नामाथाय है बेफोरखौ बाद दोन मानसिफोरनि नोजोराव बे हौवाया आंनि जागोन नाथाय जोङो न' सिङाव हरसे रानलायनानै लागोन जाबाय दा आयु आंनो हरनै नांगोनहाय आं बुरैना आथिं आखाइ नाजानांगौ आंहा नों हरसेल' ला आं हले मानिया लाइ होनायखाय लाफाखाबावनो नागिरदों नामा नोङो गोजोनोबा गोजोन सानसेयावनो नङाबा आं आंनि थाखायल' लाबोगोन बेखौ मिथिखा आया फाग्लिया रागासो जोंबाय माथो मानिनांसिगोनहाय आं हरसेखौनो दे जासिगोन दे ओमफ्राय हौवायालाय सोरथो जागोन बे आं गोसोथोनाय गोमबोर जाम्बायालाय आयु बे गोमबोर जाम्बाया माथो नोंजों फन रायलायबा आं गोरजिया थाया होननासो बाब्राबबाय थायोलाय बाब्राबबा मालाय गबाय नैबे थानायाव मानसिया हले एक नाम्बार लबियाखा मायबा मायबि लफायलाबायनानै लानानै फैथारगोन आङो आइ मानसिया लबियाबानोखि थाथारगोन बियो गोरजिया थाया होनबा गबाय नैबे थानायाव नोंनिसो फिसाजो आं नोंनि दे जासिगोन दे आंहा मोनफाबानो जासिगोन नोंनि सायाव फाग्लाखौ फन हरनां थाथ' आया दे आयै मा एसे मोजां फिसाजो मोनखो आंलाय आंनि लुबैनायखौबो सिरिसो सानखुमानानै दङ फाग्लिया हामथारबायहाय दासो गोसोफोरखौनो गोजोन मोनलायलायथारबाय आं हे इसोर अलसिया न' दंना गैया फालाय दङलै दङ आयै न' सिङावनो माखौ गोब्रामबाय थायोब्रा नोंलाय हरै फैलाय थांगौ मा जालायखो आयै मा जालायखो नङा नोंनि गोसोथोनाया नोंखौ खालि खोरजिया थानोल' लिङो बिब्दिजों जानाय नङा आंसो नोंखौ खांदों बादों खोरजिया थायोबा हले आंनि सिलाबो गाफैनो मोननाय नङा नोङो नै सालिया फनसो हरबावदों रायज्लाय थां आं रायज्लायनायखौ बाजाया मा जातनि सिख्लाहाय बेलाय गोदाव सोरावनो से फन फैनाय टाइमावसो खिनो ओंखारबावबाय आंखौ फाग्लाया फनखौनो हमबावा दा थाबबो एखेबारे रागासो जोंनो ओंखारलां
हेलौ एमान गोबाव फन हमनाया मा खालामना थायो फालाय ए नै मैया बिदांस्रिनि हाबायाव ओंखाम गेसाव जानाया उदैया गाज्रि जादों लेट्रिनावसो थांनो नागिरदोंमोन आङो ए बिदिसो होनबा खोथाया ओलै फुरलि फाग्लिनि हाबायाव जानाय बिदिसो जादों आङो मालायफोरनिखौल' जाबाय थाथारनोसै जों सानैनि खोथाखौ जेबो सानला नामा नोङो बालनि थै बाला गावहा आंखौ गोरजिया थानोल' लेंबाय थायो आं गोरजिया थानो बायोना गोरजिया नङाबालाय माला आंखौनो आं नोंखौ लाबोसिगौमोन सना ए गोरजिया थानो बायोबालाय आंनिफ्रायलाय मानोथो ड्रेस बिहर गाननानै लाबाय थायो नोंलाय ए बिदिसो जाबाय खोथाया फुरलि औ बिदिनोखा खोथाया आं हले नोंखौ गाबोन लोगो हमथारगोन नों खिन्थु फैथारनांगोन दै मालाथो नों लेंहरनायाव थाङा होनफेरालै आंलाय औ दे थांगोन दे फुरलि थांगोन औ दे फैयाबा हले नोंखौ न'आव थांनानै बुयै प्लास्टिक खामनाय मोनामहोगोन आं नोंखौ दोनदोलै दोनदो दे दोनथ'दो खिनो ओंखारनाय हामथारलालै सना दे दोनथ'दो दे सना दानबाय र' साला खिनो ओंखारनाय जालालै ए आयालाय मबाइलखौ गालांनाय अबाव थांखोबा मबाइलखौ बेयावनो गालांबाय बियो फाग्लिया फुरलिया लोगो हमनो लेंहरदोंमोन लोगो हमना फैनोसैलां दा आइनो खोन्थालांबा दावरासो खालामलायगोनलै बियो लोगो हमना फैखोमानोसै आं आयु नै मालाय फेसबुकआव हाबानि पस्ट होलायबाय मालायफ्रा आंबो फिसाजो सासे थाबाबो हाबा जाफिनसो गोसो जालायलाङोहाय बे नानि बुंनाय बायदिनो खालाममारनांसिगोन आं दिनै आं हरसे गाबोन रानि हरसे बुंनायखौनो मावनांसिगोन आं फाग्लि गथ'आ लाबमारनायबा हामगौमोनहाय आयै बे फाग्लि बुरियालाय बहाथो थांलायखोब्रा ए माथो बेयावनो दङ ओमफ्राय माथोबो हरनो हाया आरो ए नै मबाइलसो नायबाय दंमोन आं हाबायावथ' थांनो ओंखारलायखो नै आयै गोसथोनायखौ लोगो हमना फैनि आङो फैयोबा दिनैनो लाबोखाथारनोसै आङो मानसिया हले बिराद लबियाखा आइफनखौनो देखायनानै लब खालामनानै लाबोगोन आङो थाथ' आयै थांनि आङो थाब दे थाङाय औ थब फै दे औ दे फाग्लिया लाबोखाथारसिगोन खोमाहाय हामथारबायहाय दिनैसो गोसोफोरखौ गोजोन मोनलायथारबाय आं माब्ला मोनफैबावनांगौ जाखिसै बिलाय र' एसे देलायना थाहैनां साला बे फाग्लियालाय मा दाबो मोनफैलाब्रा थोस आंना मबाइलाबो बिमानिसो नालाय थोस लाबोफाबानो जागौमोनलां अबेसिम मोनखो सोंहरनो हागौमोन बालायलांबायसोलां बाराखौबा नेनो बाराबा मेथाइफोर लाबोफानायबा मोजां जागौमोन र' जानो आंबो बे नोंनि आंनि मेथाइखौसो जानो मोजां मोनथारोना फाग्लिया लाबोफानायबा हामगौमोन र' ए माथो मोनफैबायानोलाय फै बेयाव जिरायनो जिरायदोलै बेयावनो आयु एफा लेथ्रायाव जिराया माथो आङो थै होमबालाय आं रुमालखौनो बना होनोसै जिरायदो आंना बेयावनो जासिगोनलै इमान गोबाव जायो सोरबा फैनायानो ओमफ्राय मेथाइफोर लाबोदोंना लाबोआखै लाबोदों दा नों जाग्रा मेथाइया नोंनि आंनि मेथाइया ए लाबोदों बोरोथो मेथाइयालाय गारियाव दङ दे लायदो र' लायनि आङो ए लाबोमारदोंसो फाग्लिया जा अनखायोलै आंखौ फाग्लिया ओंखायनो आंबो फाग्लिखौ गारनो हाथारालै
जा बुरजा लाबोखादों माथो आं हारसिं जानांगौना नोंबो जाफागोन है जाम्बा हारसिं जाबाय बायो नामा हर आं दंना होगोन ना ए ओइ सना आं नोंखौ लांनोसैमोनलै नों गोरजिया थामारगोन ना थामारा थै गावहा खालि गोरजिया थानोल' लिङो आं गोरजिया थानो बायोलै आं थाया गोरजिया नों मानो बुजिया फुलि नै जाम्बा नों जोंहानाव गोरजिया थायोबा नै बे आइफनखौ नोंनो होगोन आङो आइफन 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 दालाय गोरजिया थाया होननाया थायो थासिगोन आं एबार जिबनावबो आइफनखौ नुफेराखैना थौदो होमबालाय दिनैनो लांखानोसै आं नोंखौ जोंहानाव थौदो लांदो थौ मेथाइखौ दा जाहैनांगौ ने जोंहा सानैजों औ थै नांलालै बेखौ आइफन मोनखाबाय आंहा आइफन मोनखाबाय दिनैबावले न' बेखौ लाथ' हर दे नारना हो एसे जागोन फुलि नारफागोन आंबो मानो लाखिलायखो बेयावलाय बै आइनो आइलेस लांफानांगौनो ए दखानि ओइ दखानि दंना ए मानसि फैदो र' थांनि ए रानि मा नांगौमोनबा अ जोंहा आइनो आइलेस नांगौमोननो दंना गैयामोनबा ए दङ र' हरनि नो जारौ बेसेबां दामा बारा नङा जारौ 150 ल' अ आंनावथ' केस गैया हरलाय मबाइला हर स्केनारा नै जारौ मबाइलावनो होदो हाबबाय ना औ हाबबाय दे होमबा औ दे बेनो जोंहानि न'आ ओंखारदो थुदो जागोन दे ओइ नै ओंखारबोद' र' थांगौ ए लाबोमारबाय सानथिं बाथिंनो नै आयै लाबोखाबाय आङो दे हामथारबाय दे आइ लाजिदों लाजिदोंथ' आरो गोदान हादाननो लाजिनाङा दे लाजिनाङा बाबु जोंहा रावबो गैखाया जोंहा माजों आंजोंल'खा माखौथ' गल'ल' नायबाय थाखो आयालाय ओमफ्राय नानि बाबुनो खोन्थाखाजोब्बाय बाथ्राफ्रा ए माबा आयै मा माबा जाखो ए होमबा बाबुनो खोन्थामाराखै बाबुनो खोन्थामाराखै माने मा खोन्थामार फुलि हाब खोन्थामाराखै आंनो बुंगारना होनोसै नै बाबु जोंहा रानिजों आंजों रायज्लायनाय दंखायो जाय सेंग्राया जोंनाव गोरजिया थायो बे जोंजों हरसे राननानै थानांगौ सना आं बेखौनो बुंनो नागिरदोंमोन दा हराव नों आंजों थाबा गाबोन आइजों थानांगोन नोङो मा हरसे बिजामादैजों जासिगोन होनबा आङो नोंनि थाखायसो आंखौ लाबाखै होनबा फुलि आंखौ जोंहा रायज्लायखानाय दंबा दासो जासिगोन र' है आं नोंनि थाखायसो फैदोंमोन आं बिदिबा थाया मा थाया हर होनबा मबाइला ने आयै लाबो होनबाय माबा थागोन ना थाया बुं थासिगोन हे इसोर मा जदा गोलैफ्लांखोलै आङो थांफिनबाबो आइफनखौ आं मोनलांनाय नङा गोरजियाखौनो थानांसिगोन आङो जाबाय दासो जि मेजराव गोलैबाय नै आयै लांफैदो दिनै नोंनो लाग्रोथारदो ए आंसो लाग्रोमारनांसिगौ होमबा फैदो होमबा बिफाखौनो जाग्रोथारदो नों दिनै फैद' थुद' बिफा थुद' दिनै आंनिसो फाला नों गाबोनसो आंनि बिजामादै जागोन थु हे सर माला सोरांबावनांगौ जाखो